हारिखौ रैखा खालामनो थाखाय हारिनि जेंनाखौ होबथानो थाखाय आङो दायो मोनसे आफाद दानो नागिरदों। आं बे भिडिअनि गेजेरजों बे मेसेजखौ होदों नोंथांमोननो। बड' हिस्ट्रि चेनेलखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन, आं दिनैहाय भिडिअ लाना फैलायबाय। दिनैनि बे भिडिअजों आं नोंथांमोननो मोनसे मेसेज लाना फैदों। मेसेजआनो जाबाय हारिखौ रैखा होनाय। गोबां नेताफोरा बिदिनो हारिखौ रैखा खालामनायनि मुङाव आफाद दायै दायै बिदिनो नेता जालांबाय, थाखा फैसा खामायलांबाय। किन्तु हारिया जिथु थांखि लादोंमोन, जि सिमांखौ नुदोंमोन, बियो मोगथां महर नुवाखै दासिमबो। किन्तु हारिया दायो सिलिंखार जानायनि लामायाव थांगासिनो दङ। मोनसेनि उनाव मोनसे मा होनो प्रब्लेमा बर'नि गेजेराव बारानिख्रुइ बारा बांगासिनो दङ। बेनि थाखायनो आङो हारिखौ रैखा खालामनो थाखाय, हारिनि जेंनाखौ होबथानो थाखाय आङो दायो मोनसे आफाद दानो नागिरदों। आं बे भिडिअनि गेजेरजों बे मेसेजखौ होदों नोंथांमोननो। आफादनि मुङानो जाबाय हिन्जाव सानै साथाम फिसिनाय। जायफ्रा हिन्जाव सानै साथाम लाबाय बिथांमोना बे आफादाव थाबैनो जइन जागोन। आरो जायफ्रानोखि सानै साथाम लानो गोसोथार बिथांमोनाबो बे आफादाव जुगाजुग लानानै जइन जानो हागोन, बे आफादनि मेम्बार जानो हागोन। जायफ्रा गोसो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। आं कमेन्टआव नोंथांमोननो डिटेल्सखौ हरगोन आरो नोंथांमोना जुगाजुग खालामनानै बे आफादनि मेम्बार जानो हागोन। उपाय गैला नङाबा नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ, नङा होमबा? बर'नि जिथु हाबा जाखानाय आइजोफोरा गथ' गथाय नागारनानै, फिसायखौ नागारनानै गुबुन हारिजों खारगासिनो दङ। सिख्लाफोराबो गुबुन हारिजों थांगासिनो दङ, नङा होमबा? बे मोनसे बर'नि गिदिर समस्या जागासिनो दङ। बेफोरखौ होबथानो थाखाय आङो दायो मोनसे आफादखौ दानो नागिरदों। बे आफादानो जाबाय हिन्जाव सानै साथाम फिसिनाय। एसे सानथावना बाथ्रा जाहैबाय, नङा होमबा? हारिखौ रैखा खालामनो थाखाय बे आफादखौ दानाया जोबोर गोनांथार जाहैबाय। बेनिखायनो आं बे आफादखौ दैदेननो थाखाय वेलकाम खालामदों सानै बेक्तिखौ। बिथांमोनानो जाबाय लावदुम आरो मैदेर। बिथांमोना बे आफादखौ दैदेननो थाखाय बे आफादाव जइन जागोन। आं वेलकाम खालामदों। आरो बेनिफ्राय उपाय गैला, गुबुन लामा गैला नङाबा। बर'आ मोनसे समाव ट्राइबेलफोरनि गेजेराव बर' हारिया देरसिनमोन जाहैदों, बांसिन मेजरिटिमोन जाहैदों। नाथाय दायो उल्था जागासिनो दङ। बर' हारिया बयनिख्रुइ दुइसिन हारि जानो थांगासिनो दङ ट्राइबेलफोरनि गेजेराव। आरो जोबस्रांनाय बयनिख्रुइ खमसिन हारि जानो थांगासिनो दङ। गोदोनि जारिमिनखौ नाहर, 1900 मायथाइनि जारिमिनखौ नाहर। 1900 मायथाइयाव जेसेबां रायजो जाबोदों, बिथांमोना गथ' गथायफोरखौ साबेसे खाङामोन? बयबो साबानि गोजौआवमोन। सोरबा 7 जन, सोरबा 8 जन, सोरबा 10 जन आरो सोरबा 12 जनहालागि खांदोंमोन। नाथाय बे 2000 मायथाइनि उनाव जेसेबां हाबा जादों, बिथांमोना दासिम सोरबा सासे सानैल' खांनो हादों। सोरबा सासेयावनो दोनथ'नो गोनां जादों, सोरबा सानैयावनो दोनथ'नो गोनां जादों। खोब हाथारदों होनबा सोरबा सासेया 7 गथ' खांनो हादों। आरो सोरबा सोरबाथ' हास्रायैबो दायो बारानिख्रुइ बारा जादों। गथ' मोननो रोङि गोबां बिदि बारानिख्रुइ बारा जों नुनो मोन्दों दायो। बेनिखायनो हारिखौ रैखा खालामनो थाखाय, हारिनि मेजरिटिखौ हमथानो थाखाय, हारिखौ गिदिर मोनसे सिनायथि होनो थाखाय आङो मोनसे गोदान आफाद दानो नागिरदों। बे गोदान आफादनि मुङानो जाबाय हिन्जाव सानै साथाम लानाय। जायफ्रा हिन्जाव सानै साथाम लाबाय बिथांमोना थाबैनो जइन जागोन। आरो जायफ्रा लानो गोसोथार नोंथांमोनाबो वेलकाम। बे भिडिअखौ नुबायब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामगोन आरो बेयाव जुगाजुग खालामनो हागोन। आं नोंथांमोननो डिटेल्सखौ हरगासिनो दङ। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दिनैनि आंनि बे मेसेजखौ। चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट खालामनो दाबाव, हायोबा शेयार खालामगोन भिडिअखौ। आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा अननानै खालामगोन।
बेखिनियानोसै दोनथ'नाय जाबाय।